रसमा एकदम रसमानि जालांनाय जाथायखौ लानानै जा नोंजों आंजों दावराव ओरै जानाङामोन ओरै खालामनाङामोन बुनाङामोन माबा माला गानहोनाङामोन सेन्देलनि माला गानहोनाङामोन जा बेफोरखौ लानानै ससियेल मिडियायाव नोंसोरलाय मानो पार्सनेल एटेक खालामनांगौ जाखो बे समावहाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' आथिखालनि जुगाव मोनथिखाबाय जानो हागौ ससियेल मिडियायाव रसमा ब्रह्मनि गोबाङानो भाइरेल जाखांबाय नङा होमब्ला बिथांनि मेल मिटिं लोगोसे सेन्डालनि माला आलाय जानाया गोबाङानो मोजां बुंदों गोबाङानो गाज्रिबो मोनदों नाथाय दिनै जोंनि गेजेरावहाय आयेननि बारगा जादों होननानै गोबां सुबुङानो दिनै रसमा ब्रह्मनि फारसे बुंदों बा रसमा ब्रह्मखौ दि जाय सुबुङाहाय दिनै सेन्डालनि माला आलायदों बिथांमोननि समाजनि जिथु आयेन नेमखान्थि खालामनाया बांद्राय बारदों होननानै बेफोरबायदि बाथ्राखौहाय दिनै गोबाङानो ससियेल मिडियायाव बानसावनायखौ आं नुनो मोन्दों थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय बेखौ लानानैनो आं दिनै नोंथांमोननि सेराव नैबे ब्रादाराहाय माबायदि रावजों नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ खेंफोरथि होदों बेखौसो आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौहाय लानानै फैबाय थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजि मोनगोन बिथां ब्रादाराहाय बिथांनि बागै मा बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय बुंखो आरोना लोगोफोर खोनासंलांनो बिदिब्ला भिडिअखौ रसमा एकदम रसमानि जालांनाय जाथायखौ लानानै जा नोंजों आंजों दावराव ओरै जानाङामोन ओरै खालामनाङामोन बुनाङामोन माबा माला गानहोनाङामोन सेन्देलनि माला गानहोनाङामोन जा बेफोरखौ लानानै ससियेल मिडियायाव नोंसोरलाय मानो पार्सनेल एटेक खालामनांगौ जाखो नोंसोरलाय मा कन्ट्रभार्सि जानांगौ गोनां जाखो मालाय जालांबाय मालाय गारलायबाय बेफोर नोंसोरलाय मानो बेफोरखौ लानानै नोंजों आंजों मानो एटेक खालामलायबाय थानांगौ जाखो बिसोरबो पार्सनेल बुनो होननानैथ' बुवाखै पार्सनेल एटेक खालामाखै अबेबा खनायाव लांनानैथ' बुहैयाखैना बिसोरो गानहैयाखैना आरो रसमाया गासिबो जाथायनि दायनिगिरिखौनो गावनो रुजुननानै लाजोबखानाय माबा मोनसे जानाय बायदिसिना जानायफोरखौनो गावबो गासिबो बजबनानै लाजोबखानाय दायानो गावनिखा होननानै थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय बिथां ब्रादाराहाय नोंथांमोननि सेरावहाय गोनां बाथ्राखौहाय फोरमायथिनानै होबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बयबो बुजि मोनखाबाय होननानै आं सानो बेनि गेजेरजों आरो आं फंनैसो बाथ्राखौहाय शेयार खालामबावनांगौ होननानै आं सानासै जाबायदि बुंनांगौ बिथां ब्रादारा फोरमायलांखाबाय आरो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों भिडिअनि क्लिपनि गेजेरजों मोन्थिलांखाबाय नङा होमब्ला जारिमिन ब्रह्ममोननि गेजेरावहाय माबायदि जाथाय जादोंमोन आरो समाजनि गेजेराव माबायदि मिला मिन्सिया जाखो थ' जियानो जा लोगोफोर जोबथारनायावहाय नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आंनि निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जाहाथे बयबो नायनानै आरो बुजि मोनो आरोना लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनायावहाय मोनसेल' बे खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना हो आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो गोनां आपडेट्स भिडिअ जुदि सफैयोब्ला नोंथांमोननियावहाय गिबि नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय